जों दिनै धेमाजि जिल्ला आरो लखिमपुर जिल्ला बे मोननै जिल्लाखौ लाफानानै जों दिनै बर' मिडियाम टेट क्वालिफाइड एसोसिएशन मुंनि मोनसे आफादजों धेमाजिनि जिल्लानि नैबे सिमोन साफारि सानजारि नोगोराव जों आफाद मोनसे दाफुंना लानाय जाबाय। बे आफादखौ दानायनि जोंहा गोबां जाहोन दङ। बे जाहोनफोरनि थाखाय जों दिनै आफादखौ दानो गोनां जादों। जोङो 2021 मायथाइयाव टेट उथ्रिसार जानाय बर'फोरा एबा बर' बिजोंनिफ्राय टेट उथ्रिसार जानाय जोंनि जिल्लानिफ्राय जोङो 60 सा जोङो उथ्रिसारनो हादोंमोन। आरो बिदिनो जोङो 60 सा उथ्रिनानै जोंनि जिल्लायाव 29 भेकेन्ट पस्टनि एगेन्स्टआव जोङो एप्लाइ खालामदोंमोन। बेहाय मात्र जोंनि जिल्लानिफ्राय सानैल' बिजाथिया बेहाय सिलेक्सन जादों मेरिट लिस्टआव। बेहाय बांसिनैनो BTRनिफ्राय जोंनि नैबे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जा पस्टनि एगेन्स्ट भेकेन्ट पस्टनि जा एगेन्स्ट बेहाय बिथांमोना मेरिट लिस्टआव बिथांमोननि मुङा फैदो। बेहाय जोंनि गेजेराव जोंहा गिदिर मोनसे सोंलु जादों जे जोङो BTRनि सिंनिफ्रा जुदि BTRनि बाहेरायाव जुदि जेबो प्रटेक्सन गैयालासेनो बिथांमोना एप्लाइ खालामनो मोनोब्ला जों दिनै सोंनो लुबैदों जे BTRनि बाहेरनिफ्रा जोङो BTRआव जुदि पस्ट ओंखारोब्ला जों बेहाय एप्लाइ खालामनो मोनगोन ना मोना, बे जोंनि बिराद गिदिर मोनसे सोंलु। आरो बे सोंलुनि फिननायखौ जोङो दिनै BTR सरकारनिफ्राय जों मोननो लुगैगोन। जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो BSS बर' थुनलाइ आफाद जों बिथांमोननिफ्राय बे सोंलुनि फिननायखौ जों दिनै मोननो लुगैगोन। जों दिनै बर' बिजोङाव जों दिनै फरायनानै जों जुदि BTRआव जुदि जों एप्लाइ खालामनो मोनाब्ला BTRनि बाहेरनि जुदि बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफ्रा मोनसे डास्टबिन बायदि जों जानानै थागोन। जों जेबो खामानि उदायनाय जों नङा। दा BTRआवथ' गोबां सुबिदा दङ, गोबां बिथिङावनो गोबां डिपार्टमेन्टफोराव BTRआव गोबां सुबिदा दङ। बिथांमोना गोबां सुबिदा थासेयावबो दिनै जोंनि BTRनि बाहेराव बे गंसे गंनै फरायसालिफोराव जुदि फोरोंगिरि मावफैयोब्ला, गुदि फरायसालिफोराव गेजेर फरायसालिफोराव जुदि फोरोंगिरि मावफैयोब्ला जों BTRनि बाहेरनि बर' बिजोंनि फरायसाफ्रा जों मा खालामगोन? बेयो जोंनि थाखाय जोबोद गिदिर मोनसे सोंलु जानानै थादों। बेनिखायनो जोङो दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नैबे सानजारि नोगोराव जों दिनै मोनसे मेल जुथुमनानै आफाद मोनसे दानानै BTRनि बायजोनि टेट उथ्रिसार होननाय मोनसे जों आफाद दानानै जों दिनै आसाम सरकारजों जोंनि पस्टआ जोबोद थोब्ले माब्ले पस्टनि थाखाय जोंनि काट अफ मार्कआ जोबोद गोजौ थादों। जेरै असमिया बिजोंनिफ्राय 167 बिदिहालागै असमिया बिजोंनि काट अफ मार्कआ फैदों। नाथाय जोंनि बर' बिजोंनि बेलायाव 202नि गाहायाव जोंना काट अफ मार्क फैयाखै। जायनि जाहोनाव गोबां बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफ्रा दिनै टेट उथ्रिनाय फरायसाफ्रा दिनै मेरिट लिस्टआव फैयाखै। बेनिखायनो जों सानदों बर' बिजोङाव फरायनानै जों दिनै जामब्रबाय होननायसो जों दिनै बुंनो गोनां जों जाहैदों। गोबां खस्थ'नि गेजेरजों जों दिनै BTRनि बायजोआवबो बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जों दिनै लाखिना दोनदोंमोन। नाथाय BTRनि बाहेरनि दिनै फरायसाफ्रा टेट उथ्रिनाय फरायसाफ्रा दिनै बर' बिजोङाव फरायनानै जों उदायै बायदि जों जानानै दङ। बेनिखायनो जों दिनै माहारियारि आफादफोरखौ जों खावलायनो सानो जे BTRनि बाहेरायाव थानाय टेट उथ्रिनाय फरायसाफोर, बर' फरायसाफोर, केन्डिडेटफोर बिथांमोननि जेंनाखौ जेन सुस्रांनो थाखाय बिथांमोना जोंखौ सह'जग खालामो, हेफाजाब होयो, सरकारजों रायलायो। जोंनो दिनै गोबां गुदि फरायसालि, गेजेर फरायसालिफोर दङ, जेरावनोखि सासे सानै फोरोंगिरिफ्रा दिनै 80 बा 90, 60 फरायसाफोरखौ दिनै फोरोंगासिनो दङ। जोंनि खाथियावनो थानाय गोबां असमिया बिजोंनि फरायसालिफोर दङ, गुदि फरायसालिफोर दङ, जेरावनोखि 7, 8, 9 बेफोरबायदि फोरोंगिरिफ्रा दिनै फोरोंगासिनो दङ। नाथाय जोङो दिनै थोब्ले माब्ले सासे फोरोंगिरिफोरजों दिनै फोरोंनो गोनां जादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद गिदिर जेंना, सोलोंथाइनि जेंना, मिडियामनि बेयो जेंना होननानै जों सानदों। दा बेनिखायनो माहारियारि आफादफ्रा जोंखौ अननानै BTRनि बायजोआव थानाय टेट उथ्रिनाय केन्डिडेटफोरखौ जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना जोंखौ हेफाजाब होयो, सरकारजों सावरायो। पस्ट क्रिएसननि बिथिङावनो होन बा BTRनिफोरखौ नोंथांमोना बोरै हागौ, जों दिनै नैबे बिजोंनि गेजेरजों BTR सरकारखौ जों खावलायनो लुबैयो। नोंथांमोना BTRनि जेसेबां टेट क्वालिफाइड जानाय केन्डिडेट बिथांमोनखौ BTRनि सिङावनो लाखिनानै दोनो, BTRनि बाहेराव बिथांमोनखौ फैनो होआ। नङाब्ला जों दिनै BTRनि बाहेरनि टेट उथ्रिसार जानाय दिनै केन्डिडेटफ्रा मोनसे जोबोद बेखार जानानै थागोन। बेखौ जों मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों खावलायहरो नैबे बिजोंनि गेजेरजों। आरो जुदि नङाब्ला बिथांमोना जुदि जेबो प्रटेक्सन गैयालासिनो जोंनि BTRनि बायजोआवबो जुदि फोरोंगिरि जाफैनो जुदि मोनोब्ला, जोंबो जुदि गाबोननो BTRआव जुदि भेकेन्ट पस्ट जुदि ओंखारोबा जोंखौबो जेबो प्रटेक्सन गैयालासिनो उइदाउट पार्सेन्ट जोंखौ बेहाय जेबो 3% माबा मोनसे पार्सेन्ट जोंखौ लगायनो मोननाय नङा। जोङो पार्सेन्ट गैयालासिनो जों बेहाय एप्लाइ खालामनो मोननांगोन। जों बेखौ इकुवेल राइट्स
जों इकुवेल राइट्स इकुवेल स्टेटास जोङो BTRनि सिङावबो जों BTRनि बायजोनि TET उथ्रिनाय बिजाथिफोरा जों बेहाय एप्लाइ खालामनो मोननांगोन जों बेखौ खावलायहरो आरो उननि समाव जोंनि जुदि खावलायनायखौ जुदि लाखियोब्ला हयथ' जोङो सुबुं खुंथायनि बे राहानि गेजेरजों बा सुबुं खुंथाय नैबे हादोराव जोंहा सोमावसारनायनि अनगायै जोंहा गुबुन राहा थानाय नङा जोङो दिसपुराव थांनानैब्लाबो जोङो सोमावसारैनो जोंहा बायध'था जानो हागौ आरो नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो BTRनि बायजोआव थानाय जेसेबां जिल्लाफोर दङ बे जिल्लाफोरनि गासै TET उथ्रिनानै थानाय गासै बिजाथि बिथांमोनखौ जों खावलायहरनो लुबैयो जों दिनै BTRनि बायजोनि TET उथ्रिनानै थानाय बिजाथिफोरा जों दिनै ज' जानांसिगोन जों खौसे जानांसिगोन खौसे जानानै जोंनि गोबाय गिजि जानानै थानाय बायराब जिराब जानानै थानाय बे गोमालांनो नागिरनाय गुदि फरायसालि गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि बे फरायसालिफोरखौ जों दिनै फोथांनो नाजानांसिगोन जुगे जुगे जोङो बर' बिजोंजों जोङो फरायनो मोननाय जों बे खाबुखौ जों बानायना लानो हानांसिगोन बेनिखायनो जों दिनै गुबुन गुबुन जिल्लाफोरखौबो जों हेफाजाब होनानै जों नांगौ फैबाय थानाय समफोराव जोङो सोमावसारनायनि गेजेरजोंब्लाबो जोंनि मोन्थायखौ जोङो लानो थाखाय बा लानांगौ बेनि थाखाय जोङो खावलायहरनाय जायो बेखिनिखौनो बुंनानै दोननाय जाबाय